आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं नोंथांमोननो सासे नापितनि जिउ जारिमिनखौ सुंद'बै फोरमायनो नाजानाय जादों। सासे नापित थामहिनबा हाजाम खानाय हाग्राया माबोरै गोब्राब नाजानायनि जोहै 400 गं कारनि बिगोमा जानो हाखो आरो नापितफोरनि गेजेराव माबोरै बिथाङा धोनिसिन जानो हाखो बेनि थासारिखौ आं बेहाय नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। भारतनि सासे दोहोनि नापित बांगालुराव थानाय रमेश बाबू मुंनि नापितआ भारतनि मादाव धोनिसिन होननानै मिथिजानाय सुबुं। आथिखालाव बियो Bmws Jaguars NA रल्स रयस जों लोगोसे 400 दाजाब कारनि बिगोमा। रमेश उन्दै समावनो बिनि बिफाया थैदोंमोन। बिफा थैनायनि उनाव बियो न'खर सोलिनो गोब्राबनि थाखाय बिमाया मालायनि न' खामानि मावबायनानैसो सोलियोमोन। बिफा होलांनाय सेलुनखौ बिबथैया सालायोमोनब्लाबो सानसेयाव 5 रांल' मोनोमोन होननानै फोरमायदों। नाथाय दा रमेश बाबुआ कौटि रां एबा धोननि बिगोमा जाबाय। जों रावबो जोनोमजों लोगोसे धोन लानानै फैफाया, बेखायनो जों गावखौल' बयनिख्रुइबो आंखालाव गोग्लैसोनाय गोरिब सुबुं साननानै लायाजासे गावखौ गोसो हमथानानै गावनि हाबायाव नाजाथाबोब्ला सानसे जाफुंसारनायखौ गमामा मोनथारगोन, बियो रोखा फोरमान होननानै फोरमायथिदों बिथां रमेश बाबुआ। नाथाय दा रमेश बाबुआ कौटि धोननि बिगोमा जाबाय। जों रावबो जोनोमजों लोगोसे धोन लानानै फैफाया, बेनिखायनो जों गावखौल' बयनिख्रुइबो आंखालाव गोग्लैसोनाय गोरिब सुबुं साननानै लायाजासेनो गावखौ गोसो हमथानानै गावनि हाबायाव नाजाथाबोब्ला सानसे जाफुंसारनायखौ गमामा मोनथारगोन, बेयो रोखा फोरमान। बेनिखायनो जों साफ्रोमबो मानसिफ्रा गावखौनो जोबोद गोरिब होननानै साननो नाङा। मानसिया नाजायोब्ला, जिउ दावहाथिलियाव बारसोमब्ला जिउआव जों गोबां बेसादखौ मोननो हायो। जों नाथाय जेननानै जनानै थायोब्ला जिउआव नों जेबोखौनो मोननाय नङा। खालि नोङो लाथिख' आरो लाथिख'खौल' गोबानो मोनगोन। बेनिखायनो रमेश बाबुआ बिफाया सेलुन होनानै सानसेयाव 5 रां खामायनो हानायनि थाखाय बिथाङा मोनसे चेलेन्जिं मुड लानानै थामहिनबा जिउ दावहाथिलियाव गावखौ गायसननो थाखाय बिथाङा नाजानायनि जोहै दिनै 400 गं कारनि बिगोमा जानो हाखो। जोंबो नाजायोब्ला बेफोरबायदिनो जानो हायो। बेनिखायनो साफ्रोमबो मानसिया गावनि मिजिंखौ फिसिना लाखिनांगौ आरो नाजानायखौ माब्लाबा फोथैनो नाङा। नाजाबाय थायोब्ला जोंनि साननाय हास्थायनायखौ जों मोननो हायो। जेरैहाय गोबौ सिखाखौबो जोङो हाफ्राव गारनानै दोनोबा माराम खायो, बेबादिनो जोंनि गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनाय आरो नाजानायफोरखौ जोङो उनलांबाय थायोब्ला सानसे समाव जोङो थांखिनि हाजोआव गाखोहैनो हायो। बेबायदिनो भारतनि गेजेराव नापितफोरनि गेजेराव बयनिख्रुइ धोननि बिगोमा जानो हाबाय बिथां रमेश बाबुआ। बेनिखायनो जोङो खामानिखौ फिसा गेदेर होननानै जों बासिनो नाङा। फिसा खामानि मावनानैबो मानसिया जिउआव गोबां देरहासारनायखौ जों लाबोनो हायो। दिनैनि कन्टेन्टखौ आं एसेयावनो फोजोबबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो मोननायनि थाखाय अननानै लाइक आरो शेयार खालाम, जाहाथे बयबो बे भिडिअनि कन्टेन्टनि गुमुरखौ मोनथिनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै।